खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी इउपिपिएलनि बिजाथि कमलस नार्जारिया फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थियाव देरहासार जानो हायोब्ला गावनि बियाब ओनसोलनि जौगानायनि थाखाय हाबा मावगोनखौ फोरमायदों। नंगौ, आसाम बिधानसभा बिसायख'थियाव देरहासार जानो थाखाय मोनफ्रोमबो दोलोनि हाबा मावनाया बे समाव गोख्रोङै सोलिगासिनो आरो मोनफ्रोमबो दोलोआ गाव गावनि दोलोनि मावनो लानाय थांखिखौ रोखायै फोरमायथिदों। थिग बेबायदिनो फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थियाव देरहासार जानो हायोब्ला 20 नं बिजनि बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि कमलस नार्जारिया गावनि बियाबनि ओनसोल जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय माखासे रादाय फोसावदों आरो बेफोर रादायफोरानो जाबाय बिजनि कलेजाव कमार्स स्ट्रीम आरो बिजनियाव ल' कलेज लाबोनाय, बिजनि नोगोराव 2000 सुबुं जिरायनो हानाय अडिट'रियाम लुफुंनो लानाय, बिजनियाव ITI कलेज लुफुंनाय, गारगावआव थानाय चिरां पलिटेकनिक कलेजाव आद्रा थानाय डिपार्टमेन्टफोरखौ लाबोनायनि खामानि मावनाय, बिजनियाव स्टेट लेभेल स्टेडियाम लुफुंनायनि हाबा मावनाय, बिजनि बियाबनि सिङाव थानाय लामा दालांफोरखौ लुफुंनाय, देग्लायनि बोथोर गिबि अखाजों आबाद खहा जानाय नखरफोरनो अनसुंथाइ होनाय, मानास हायुङारि हाग्रामानि पानबारि खुख्लुं खैला मैला रेन्जखौ दावबायारिफोरनो हाबनो हानायनि राहा खालामनाय, गासैबो गोरिब नखरनो अरुणोदय मोनहोनायनि हाबा मावनाय, पानबारिनिफ्राय खैला मैलासिम हाग्रा ओनसोलाव थानाय बर'फोरनो हानि पाट्टा होनायनि हाबा मावनाय, पानबारिनिफ्राय खैला मैलासिम हाग्रा ओनसोलाव थानायफोरनो गोग्गो लोंग्रा दैनि राहा खालामना होनाय, नार्सिं कलेज लुफुंनो लानाय आरो भेन्सार हायार सेकेन्डारि स्कुलफोरखौ आरो बर' बाजार कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय हाबा मावनाय, बेफोर गासै रादायफोरखौ इउपिपिएलनि बिजाथि कमलस नार्जारिया फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव देरहासार जानो हायोब्ला गावनि बियाबनि ओनसोल जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय थांखि लादों।